रायजो राजा नोंथांमोनहा नुगासिनो दं नङा होमबा BPFनि स्टार केम्पेइनार इउटुबार कमेडियान जायखौ नोंथांमोनहा प्रेक्टिकेल होननानै मिथियो। बेनि मुङा प्रेक्टिकेल नंलिया रायजोफोर, बेनि मुङा जाहैबाय लामा खान्दाय सिर'ला, बुजिबाय दा? आरो बिथाङा सम सम महरखौ सोलायो, बेनिखायनो बिथांनि मुङा केमेलियन, बुजिबाय? केमेलियन होनबाबो बेखौ जेबो लस जानाय नङा, आनिफ्राय लामा खान्दाय सिर'ला होनबाबो खुनु गोरोन्थि जानाय नङा रायजोफोर। दिनै बिथांमोनहा बिराद गिदिर केम्पिं खालामगासिनो दं, ससियेल मिडियायाव होगासिनो दं। बिथाङानो दा BPFनि स्टार केम्पेइनार, सेवले मेडामनि स्टार केम्पेइनार होननानै जों मिथियो। दिनै बिथांमोनहा BPFनि दैदेनगिरिफ्रा नैबे लामा खान्दायखौ बिथोन होदों जे गोसोम गोफानि राजनितिक लाबोनो थाखाय, जायखौ बिथाङा गर्जन मोसाहारिनि बिसिखौ गोसोम होननानै बासिदों, गोसोम होननानै नासयदों, जे बिथांमोनहा गोसोम गोफानि राजनितिक दिनै लाबोदों ससियेल मिडियायाव, नङा होमबा रायजोफोर? दिनै BPFनि गासै सापर्टार आरो BPFखौ गासै मोजां मोनग्रा मानसिफ्रा गासिबो गुफुरजोब नामा? गासिबो मोदाननाय गुफुरजोब नामा? जायनाखि बिथाङा होनदों साइकेल टायार बायदि गोसोम होननानै गर्जन मोसाहारिनि बिसिखौ, नाथाय नोंनि होननाय मथे गोसोमा खुनु हाबा जानो मोना आरो गोसोम हिन्जावखौ रावबो लानाङा, गोसोमहा जेबो मोन्थाय गैया। मिस्टार लामा खान्दाय, नोंखौ होनदों आङो, दिनै BPFनि दैदेनगिरिफ्रा मा बिथोन होदों? नैबे कमेडियान नोंथांनि खाथाखौ खुलिनांगौब्ला खिन्थु जारला जागोन। दिनै नोंथांमोना गोसोम गुफुरनि राजनितिक लाबोदों नङा होमबा? अब्ला नोंसोरनो मा बांगालफोरनि भटखौ नांला नामा? सावथालफोरनि भटखौ नांला नामा? मुस्लिमफोरनि भटखौ नांला नामा? राजबंशीफोरनि भटखौ नांला नामा? बाङालिफोरनि भटखौ नांला नामा? जायखौ नोंथांमोनहा दिनै सोरखौबा गोसोम होननानै दुसिनाय, सोरखौबा गोसोम होननानै बखिनाय, नोंथांमोननि बै गोसोम आरो गुफुरनि राजनितिकआ जोबनो थांगासिनो दं रायजोफोर। बिथांमोननो गोसोम खालारनि मानसिनि भटखौ नाङा, बिथांमोननो गोसोम मानसिनि भटखौ नाङा। जायनाखि जोंनि BTC हालामाव गोबां खालार गोनां मानसिफोर दं, गुफुर दं, जारेद दं, गोसोम दं, दिनै बिथांमोननो गोसोमनि भटखौ नाङा, बेनिखायनो बिथांमोनहा मा होनदों? गर्जन मोसाहारिनि बिसिखौ गोसोम सोमखेनाय साइकेल टायार बायदि होननानै बुंदों। बिथाङा मोनसे समाव सेरफांगुरिनि सासे हिन्जावखौ कर्ट मेरिज खालामदोंमोन। 3 बोसोर बिथाङा बेजों रिलेसनाव थानानै बै हिन्जावखौ बिथाङा हाबा खालामाखै। जायनाखि बिथाङा दा हिन्जाव लानाय, जायनाखि बिथाङा जाय आइजोखौ दा हाबा खालामदों, बै आइजोखौ लानानै बिथाङा संसार जानानै दं, नङा होनब्ला? दिनै बै आइजोनि हाबाया ना सैमायानो मिथिदों ना मानसियानो मिथिदों? नैबे प्रेक्टिकेलनि हाबाखौ बा लामा खान्दायनि हाबाखौ सोरबा रायजो राजाफ्रा मिथिदों नामा? सैमायानो मिथियाखै। सैमायानो मिथियाखैब्ला अबा मानसिफ्रा माबोरै मिथिगोन? जायनि हाबानि थारिख थुराग दायोब्ला, जायनि हाबाखौ थि खालामोब्ला सैमाया मिथिगोरो, बिनि हाबाखौ सैमायानो मिथियाखै। बिथाङा हाखु दाखु लानांगौ गोनां जादों, बुजिबाय? बिथाङा सिगां गोसो थोनाय कर्ट मेरिज खालामनाय हिन्जावखौ इस्तेमाल खालामनानै बिथाङा दिनै बेखौ लायाखै। बेफोरनि फाबफ्रा महाय गगोन? मिस्टार केमेलियन, नोंथाङा महर बदलायनो हागौ। दिनै BPF दोलोआ गोसोम आरो गुफुरनि राजनितिक लाबोदों रायजोफोर। बिथांमोननो गोसोम खालारनि मानसिफोरनि भटखौ रावनिखौबो नाङा, आरो गोसोम आइजोफ्रा हाबाबो जानो मोना बिसोरनि मथे। गोसोम आइजोफोरखौ रावबो लानाङा बिसोरनि मथे रायजोफोर। दिनै BPF दोलोआ गोसोम गोफानि राजनितिक लाबोदों। कमेडियान दा BPFनि स्टार केम्पेइनार बिथाङा, गोबां जायगायाव सावदों,
मानगोनां गर्जन मोसाहारिनि बिसिखौ लानानै कालारखौ लानानै मा बिपिएफआव बिराद गुफुर गुफुर जारौ जारौ आइजोफोर दं नामा? गोसोमा नोंसिनि थाखाय भट नङा, गोसोमा नोंसिनि थाखाय मानसि नङा। दिनै बिपिएफनि आखुआ बैफोरबायदि रायजोफोर जों बयबो बुजिनांगोन बिथांमोननो गोसोमनि भटखौ नाङा आरो बिथांमोननो गोसोम होननाय मानसिखौ रावखौबो नाङा। गोसोमहा जेबो मोन्थाय गैया, गोसोमहा थांना थानायनि मोन्थाय गैया, गोसोमहा जुलि जानो मोना आरो गोसोम हिन्जावखौ रावबो हाबा खालामनाङा। जायनाखि नैबे कमेडियान लामा खान्दाय केमेलियन बिथाङाहाय ससियेल मिडियानि गेजेरजों गर्जन मोसाहारिनि बिसिखौ गोसोम होननानै नासयदों, गोसोम होननानै बुंथिदों ससियेल मिडियानि गेजेरजों। स' रायजोफोर नोंथांमोना मिथिखाबाय बिपिएफआ बे बाराव जिर' जानो थांगासिनो दं। मानो होनना बुङोबा बिपिएफनि लिडारफ्रानो बेखौ फोरोंदों, बिथोन होदों। बिनिखायनो बिथाङा बुंदों दिनै बिपिएफआ गोसोम आरो गुफुरनि राजनितिक लाबोदों। बिथांमोननो गोसोमनि भटखौ नाङा, बेखौसो आं खावलायगोन। स' लोगोफोर बयबो शेयार खालाम जाहाथे जोंनि बिटिआर इन्टिआर बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफ्रा मिथियो जे बिपिएफआव गोसोमनि भटखौ नाङा। बिपिएफ पार्टिनो गोसोमनि भटखौ नाङा। गोसोम पार्टि होनोबा जोङो बर'फ्राबो गोसोम दङ, गार'फ्राबो गोसोम दङ, बाङालिफ्राबो गोसोम दङ, राभाफ्राबो गोसोम दङ, माइनरिटि मुस्लिमफ्राथ' टटेल गोसोमजोब, सावथालफ्राथ' टटेल गोसोमजोब। बिथांमोननो गोसोमनि भटखौ नाङा रायजोफोर। आरो गोसोम हिन्जावा हाबा जानोबो मोन्थाय गैया बिसिनि मथे। दा बिपिएफनि डिजिटआ बे रायजोफोर। स' जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा मिथियो दिनै बिपिएफनि आखुआ मा जानो थांगासिनो दं। बिथांमोननो गोसोमनि भटखौ नाङा रायजोफोर। थेंक इउ।